J.Narzary fresh road boyखौबो जिसमै गोजोन्थों आङो दिनै मोनसे भिडिअ लाबोबाय बे जाहैबाय डेविल हर्न्स होनना बुङो आरोखि दाना माने जोंनि गोबां मानसिफ्रा जोंनि गोबां ख्रिस्टियानफ्रानो उन्दै गेदेर आखाइखौ बिदि बानायो आरो ओमफ्राय बेनि ओंथिया मा आरो बेखौ मायाव बाहायो बिसोर बेखौ मिथिया दा बेखौ आं गुसुङै बेयाव बिजिरनानै होगोन बेखौ मा होनो बे जाहैबाय बेखौहाय डेविल हर्न्स होनना बुङो डेविल हर्न्स एबा हं आंना सालाया गिदिर नागिरा आंनि माहाबिबाय माने आं बांद्राय लेखाबो गोरों नङा अब्लाबो जे एसे एसेनि होनाय गियानजों आं बेखौ बिजिरनो नाजागोन माने जे सैताननि जे गं थायो आरो गङा मोननै दं आरो सैताननि बेखौ माबायो दा चार्च अफ सेटान बेयाव जों नुयो ओमफ्राय जों गुगलाव थां इउटुबाव थां जों जेरावबो मोनो डेविल हर्न्स होननानैल' बिहरनांगौ अब्लानो जों एभेलेबल मोनो दा जोंनि गोबां मानसिफ्रानो बे आखाइखौहाय बे फर्मुलाखौ बे आसिखौ बाहायो नाथाय बेखौ बिनि मानिखौ मिथिया माने गेदेरफ्रा बानायो नालाय बेखायनो उन्दैफ्राबो बानायफायो ओमफ्राय गेदेरानो जा उन्दैयानो जा बिसोरो मायाव नुनायखौ बाहायदों सिनेमाफ्राव नुबाय एलबामफ्राव नुबाय सोरखौबा फट' खेबनायाव नुबाय सोरखौबा लामा सामायाव बिदि नुबाय बिसोर बिदि सोलोंफायो बिसोर सानो मा बे मोनसे रोखोमनि स्टाइल एबा दिन्थिनाय एबा फेशन होनना बिसोर सानो नाथाय बेयाव मिनिं दङ जेरै एग्जाम्पलनि थाखाय बुंनोसै जोंनि ख्रिस्टियानफ्रा मा सिम्बलखौ बाहायो होनब्ला क्रुस सिम्बलखौ बाहायो अब्ला मा जाहैबाय जों सिनायथि होनाय जायो आरोखि जों ख्रिस्टियान जों इसोरनि मानसि जों ख्रिस्ट'खौ फोथायो बिदि आरो थिगनो जे सैताननि जे मानसिफोर बिसोर बे हेन्ड साइनखौ बानायो बे आखाइखौ बानायो जेब्ला जोङो चार्च अफ सेटानखौ जेब्ला जों नायो बे चार्च अफ सेटाननि फार्स्ट गायसनगिरि आरो बे मानसियानो बे जिनिसखौ बानायदों बे गावनो होनदों बे डेविल हर्न्स जोङो बिदिजों बोर होयो ओमफ्राय जोंनि बोर होनायालाय आखाइखौ फुवारनासो जों बोर होयो नाथाय बे चार्च अफ सेटाननि जे गायसनगिरि फाउन्डार बेयो बेबायदि सिम्बल लानानै बे आखाइ बानायनानै बोर होयोमोन बे गावनो दिन्थिखादों आरो गावनो गायसनखादों चार्च अफ सेटानखौहाय जेब्ला जों बेनि माबायाव थाङो नायहैयो अब्ला जों मिथियो बेनिखायनो आं खावलायो अननानै बे सिम्बलखौ दाबाहाय बे सिम्बलखौ जुदि बाहायोब्ला जों सैतानखौ सापर्ट होनाय जायो सैतानखौ जों मान बावनाय जायो जोङो दिनै इसोरनि जे फिसा जों जिसु ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय इसोरनि मानसि होनना बुंदों बाइबेलावहाय जायानो बेखौ फोथायदों आरो बिसास खालामदों बेखौ इसोरनि फिसा जानो इसोरा अधिकार होदों होनना बुंदों बाइबेलावहाय जेराव जों फरायो जहनावहाय दा जेसेबांनाखि मानसिफ्रा बाप्तिस्मा लाबाय साफ्रोमहाबो क्रुसनि हांखो दंखासै नाथाय जों क्रुसनि हांखो थानानैबो जों बे जिनिसखौ जों बाहायनाङा जों जेखि मावा मानो जों गासैबो खामानिखौ जों सानै हयै मावनांगोन जों माबा मोनसे खामानि मावदों बे खामानिया माबायदि जाहैगोन जों बेखौ सानग्रोनांगौ जों माबा मोनसे बुस्थु बायदों जेनेबा एग्जाम्पलनि थाखाय जोङो दखानाव थांदों घरि बाहायदों बे घरिया मा जाय मानसिया बे घरिखौ मिथियो बे मानसियासो बेखौ बायो जाय मानसिया घरिखौ मिथिया बेनि थाखाय बे जेबो मुलाम्फा गैया जाय मानसिया सनाखौनो सिनाया जाय मानसिया हिराखौनो मिथिया बेनि थाखाय बे मा जागोन अन्थाइ बायदिसो जाय मानसिया सना आरो हिराखौ मिथिया लामाफ्राव बेखौ लोगो मोनगोन सना एबा हिराखौ बियो नुयोब्ला बेथ' मिथिया नालाय बिनि गुना मा बिनि मुल्य बेसेबां बे मिथिया बेनिखायनो बियो मा खालामगोन अन्थाइ बायदि फिउं गारहैगोन बेखौहाय नाथाय जाय मानसिया बेखौ मिथियो सना रुफाया मा जिनिस बे मानसिया मा खालामो बे जिनिसखौहाय गावनि न'आव लाबोफायो आरो फानो एबा दोनो बेबायदि आरोखि जाय मानसिया दालिखौ सिनायो बे दालि ओंख्रि सङो जाय मानसिया अमा बेदर एबा ना बेदर जिखुनु बेदरानो जा मिथिनासो बेखौ बायो दा न'निफ्राय थोनहरबाय थांदो फिसा दाउ बेदर लायदेबा ना बेदर लायदेबा अमा बेदर बायदिसिना रोखोमनि आरोखि लायनो थिनबाय अब्ला जे बुस्थुखौ लायनो थिनदों बे जिनिसखौ बे मिथिखागौ बे मा जिनिस अब्ला बे लाबोयो बेखौ रावबो थगायनो हाया थिग जोंनि मानसियाबो जेखि आखाइ बानाया मानो जेखि आसि बानाया मानो बेखौहाय सानै हयै बाहाय जेनेबा जों थांदों मोनसे लामायावहाय आरो बे लामायाव मोननै लामा दङ जों बबे लामाजों थांनांगौ जों बेखौ सायख'नांगौ बेनिखायनो अननानै जायफ्रा बिदि आखाइ बानायो फट' खेबो भिडिअ खालामो
एबा बेबायदि रोखोमनि गस्लाखौ गानो अननानै दिनैनिफ्राय दा गानसै मानो होनब्ला सैताननो मान बावनाय जायो आरो बे जिनिसा जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय नङा बेखौ सोर बाहायो होनब्ला चार्च अफ सैताननि मानसिफ्रासो इलुमिनाटिनि मानसिफ्रासो इलुमिनाटि मोनसे सिक्रेट ससाइटिसो मोनसे दोलो एबा मोनसे हानजासो बिसोरो इलुमिनाटिया अननानै बेनिखायनो दा बाहायसै नोंसोर गावसोरनो गुगोलाव इउटुबाव सार्च खालामदो डेभिल हन्सना बिदो अब्ला जों मिथिगोन बे जिनिसा मा सैताननि गं बे सैताननि गंआलाय जोंनि थाखाय मायाव उदाया बे जिनिसखौ दा बिदिखौ बाहायोब्ला आरो बिदि खालामोब्ला सैतानखौ मान बावनाय जागोन इसोरनि बेरेखा जागोन इसोरखौ राग फोजोंनाय जागोन बेखायनो जाय मानसिया जेनेबा एग्जाम्पल जाय मानसिया गावनि बिसारुखौ नायनोनो हाया बे मानसियाथ' गावनि न'आवहाय गावनि बिसारुनि फट'खौथ' दोननाय नङा जाय मानसिया गावनि बिसारुखौ नायनो हाया बे मानसियाथ' मालाबाबो गावनि बिसारुनि फट'खौ दोननाय नङा थिग बिदिनो जों इसोरनि मानसिया जों इसोरखौ खुलुमग्राया जों जिसुखौ फोथायग्रा जों मानो सैताननि लामाजों जों थाबायनांगौ जों सैताननि फट'खौ जों मानो दोननांगौ बेखायनो बिदिखौहाय दा बाहायसै अननानै आं बुंनायफ्राव जुदि गोरोन्थिफोर जाबायबा भुलफोर जाबायबा निमाहा होदो माने आं गुसुङैल' बे भिडिअखौ आं बानायबाय माने बेखौ बांद्राय बिजिरनांगौ गैया आं मिथिखागौ मानोना जों मिथिखागौ नायनायजों लोगोसे जों मिथिखायो बेखायनो जुदि जादोंब्ला नाजादो जायाखैब्ला अननानै क्षमा खालामदो आरो बेखौहाय हागौमानि शेयार खालामदो मानोना बाइबेलाव होनदों जों बाइबेल फरायो रमनि 12:8आवहाय संसारजों दा गोरोबफा नोंसोरो गोसोखौ थालायै सोलायनानै गोदान गोसो खालामनो इसोरनो हगारनानै हो इसोरनि गोसोआ मा मोजाङा माखौ बुङो इसोरा माजों खुसि जायो आरो गोग्गोआ मा बेफोरखौ नोंसोरो मिथिनो हागोन रमनि 12:2 होनदों मा होनदों बेवहाय संसारजों दा गोरोबफा नोंसोरो गोसोखौ थालायै सोलायनानै गोदान गोसो खालामनो इसोरनो हगारनानै हो मा होनदों जोंनि गोसोखौ इसोरनोसो होनो थिनदों जेरै जों ख्रिस्टनियाव फैनानै जिसुनियाव फैनानै जेरै जों गोदान जाबाय बेबायदिनो जोंनि गासैबो आखल आखुफ्रा जोंनि गासैबो सरित्रफ्रा जोंनि मावनाय दांनाय खोथा बाथ्राफ्रा सावरायनायफ्रा आखाइ आथिंफ्रा गासैबो गोदान जानांगौ जाहैदों आरोखि गुरग'नांगौ सोरांनि फिसा सोरां बायदि जों जानांगौ आरो जों सैताननि फिसा नङा जों सैताननि आखलखौ जों लानाङा आरो नाथाय बाइबेलाव होनदों जाय सैताननि मानसि बे सैताननि आखल माने लामाजों थाबायो बा जाय इसोरनि मानसि बे इसोरनि लामाजों थाबायो माने आंनि मेन्देया आंनि रावखौ खोनासङो होनना बुंदों बाइबेलावहाय जेब्ला जों फरायो आरो गाहायाव मा होनदों गोदान नोंसोरो गोसोखौ थालायै सोलायनानै गोदान गोसो खालामनो इसोरनो हगारनानै हो माने जोंनि जिबन जोंनि गोसो जोंनि आखल आखु गासैखौबो इसोरनो होनांगौनो जों इसोरनो होयोब्लासो जों इसोरनाव नांथाबोब्लासो जों मोजाङा मा गाज्रिया मा जों बेखौ मिथिगोन आरो इसोरा जोंखौ दैदेनलांगोन इसोरनि गोसोआ मा मोजाङा माखौ बुङो इसोरा माजों खुसि जायो आरो गोग्गोआ मा बेफोरखौ नोंसोरो मिथिनो हागोन जेब्ला जों गावनि जिबनखौ इसोरनो गथायगोन अब्लासो जोङो मोजां आरो गाज्रिखौ जों सिनायनो हागोन बेखायनो आरो होनबावदों मोनसे जायगायावहाय जाकबनि 4 बालाक बिनि 4 सारि जाकबनि सारि पद अ फोथायजाथाविफोर नोंसोर मिथिया नामा संसारजों बिसिगि खानायानो इसोरजों बिसारु जानाय जायानो संसारजों बिसिगि जानो हास्थायो बिनो गावखौ इसोरनि बिसारु खालामनानै लायो होनना बुंदों आं खनसे फरायबावनि बेयाव ओरैबायदि होनदों अ फोथायजाथाविफोर नोंसोरो मिथिया नामा संसारजों बिसिगि खानायानो इसोरजों बिसारु जानाय जायनो संसारजों बिसिगि जानो हास्थायो बिनो गावखौ इसोरनि बिसारु खालामनानै लायो होनना बुंदों दा संसारनि बिसिगि होनना बुंदों दा बाइबेलाव मा होनदों जायानो संसारजों बिसिगि जायो बे इसोरनि बिसारु जायो दा जों गावखौ नायदोनि जों माब्रै जों संसारनि बिसिगि जाखो जों बोरै इसोरनि बिसारु जाखो माने जायनि आखल आखुआ संसारिनि बायदि संसारि माने इसोरजों गैयि जे जिनिसा इसोरजों लोब्बा गैया जे जिनिसा इसोरजों सोमोन्दो गैया जे जिनिसा इसोरनिफ्राय नङा बे गासैखौबो संसारि आरोखि संसारि बायदि होनना बुंदों आरो संसारिनि होनना बुंदों संसारजों बिसिगि जानाय माने बे संसाराव फैनाय जिनिसफ्रा सोरगोनिफ्राय फैनाय मुवाफोर नङा माने बे संसारनिया संसाराव थालांगोन गासैबो मुवाफ्रा गासैबो आखल आखु मोदोम देहा सोलेर गासैबो संसाराव थालांगोन बेयाव होनदों दा संसारजों बिसिगि जायो दा संसारनि बिसिगि जानाया माब्रै
जों संसारजों लोब्बा लाबाय संसारनि आखल आखु गाज्रि आखल आखु गाज्रि साननाय गाज्रि रायनाय गाज्रि मावनाय दांनाय आरो बिसोरनि सैताननि फर्मुला सैताननि लामाजों थाबायनाय सैताननि लामाजों थाबायनाय माने संसारजों बिसिगि जानाय संसारनि बिसिगि जानाय माने सैताननि लोगो जानाय सैताननि लोगो जानाय माने इसोरनि बिसार जानाय दा बे जे आखाइनि फर्मुला बे हेन्ड सिम्बल आरो गाज्रि गाज्रि बाथ्रा रायलायनाय बोराबनाय दुखु मोनलायनाय नांलायनाय नाना रोखोमनि आरोखि बेखौ जों खृष्टानफ्रा उन्दैनिफ्राय मिथिखागौ माखौ मा होनो माखौ मा मावब्ला मा फाब जायो नाथाय जों माखासेखौ जों मिथिया माने जेरै बे हेन्ड सिम्बल आखाइनि फर्मुला बिदिखौ माहायबा खोन्थायो माहायबा खोन्थाया माने जाया माने एसे ध्यान खालामो एबा आउटसाइडआव एसे नायहरो बिसोरसो बुंनो हायो दा बे जों फाबा माखौ होनो बेखौ जों मडुलारफ्राव फोरोंनायखौ मोनो नाथाय जों बेफोर जिनिसखौहाय बे आखाइनि मानि बेखौ जों मिथिया आरो बेखौ फोरोंनाय जाया मानोना बिदियाव ध्यान गैया बिदियाव माने रिसार्च खालामनाय गैया नालाय बेखायनो बे हेन्ड सिम्बल लानायजों जों इसोरनि बिसार जानाय जाबाय आरो मानोना सापर्ट खालामनाय जाबाय जों बेखौ मिथिखाबाय आरो बेखायनो जाकबावबो आं फरायना होबाय रमनि 12नि 2आवबो फरायबाय जाकबनि 4 फुटावबो फरायबाय आङो संसारनि बायदि दाजाना बुंदों बाइबेलावहाय आरो संसारनि बायदि जों जायोब्ला जों इसोरनि बिसाराव जागोन होनना बुंदों आरोखि आरो नोंसोरबो दाबाय एसे बिदि फर्मुलाखौहाय आरो गुबुनखौबो दा बाहायहोसै आरो फोरोंनाङा सोरबाफोर बिदि बाहायोब्ला बेखौ बादा होदो बेखौहाय डेभिल हर्न्स होनना बुंनाय जायो सैताननि गं होनाय जायो सैतानखौ सापर्ट खालामनाय जायो होननानै बिदि फोरमायबानो जाबाय आरो बै मानसियाबो फोथायनो गोनो गोथो जानो हागौ बेखायनो नोंसोरो बेखौबो बुं गुगोलाव मायाव सार्च खालामनानै नायोब्ला मोनगोन गुगोलावहाय नाना रोखोमनि मोननो हागौ माबा बियो डेभिल हर्न्स जायाबो होननो हागौ माहायबा औबो होननो हागौ नाथाय आं डाइरेक्ट चार्च अफ सेटाननिफ्राय आं बेखौ माबादों आरोखि माने फाउन्डारा बेनो आरोखि फसंदोंमोन बे चार्च अफ सेटानखौहाय जों नायो बेयाव मोनो आरो हामबायसै आं बे भिडिअखौ बेयाव खालामबाय 12 मिनिटसो जाबाय गुसुङाव जानांगौमोन अननानै गोरोन्थिफोर जादोंब्ला अननानै निमाहा हो आंना बर' रायलायनायाबो मोजाङै जानो नागिरा आरो आं बांद्राय लेखाबो गोरों नङा इसोरनि जे होनाय गियान एबा बोर बेजों आङो जे हाबाय बेखौ नाजावदो जानायफोरखौ जायफोरखौ आं खेमा खालामदो आरो आंनि बुंनायफ्राव बबाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय हामबायसै इसोरा नोंसोर बयनिबो गोजोननाय सान्थिखौ होथों जिसु आमेन I understand that, what are you doing? I'm giving a blessing to the audience. I don't think they appreciate it. They were throwing it back. Well, they thought it was a curse. Would you like me to show them how the sign of the curse works? The sign of the curse? Different. How does it go? No, not at you people out there in the audience, but this is the difference. Aim it toward Red China, would you? This is the sign of the horn. A curse sign, the 2 fingers extended. This way, spread apart for sort of shotgun blast, you know. I always figured if I ever met the devil, he'd have dirty fingernails. Go on. No, they're not. Yes, they are. Where? Dirty fingernails. Well, that's because I've been fooling around with your equipment. Never mind. Don't blame it on the studio. Go on with it. All right. So that's the sign of the horn, and then what happens? Is that it? Well, the other ones, too. Yeah, what are the other ones? The other ones, one of them's the pox sign. That's 3 fingers extended. A pox on you? A pox on you. During the Middle Ages, this was... Yeah. Oh, yes. But you're originally... You're a bad cat. Well, you have to be bad to be good, don't you? Is it true that you teach people how to make voodoo dolls and stick pins in them to hurt people? That's right. I believe that hate is necessary in a controlled way just as much as love is necessary. But
you.